खन्थाइनि मुं बिदिन्थि गंसे सुखु गोजोन आलादा बड'लेण्ड रायजो। नागिर नागिर मेंबाय नामा नोंसोर दोखो दोखो। साइकेल रेली, बाइक रेली, कार रेली, बाइसेत्रा हानजानि सोरबा बुंदों डिवाइड आसाम 50-50, सोरबा बुंदों उइ वान बड'लेण्ड। बाइसेत्रा हानजानि बाइसेत्रा स्ल'गान मोनगोन दा गंसे उदां बड'लेण्ड। दिनै भारत बन्द', गाबोन आसाम बन्द', समनिहा बिटिसि बन्द'। बन्द' बन्द' जोबनो गैयै बन्द'। सोरबा पुलिसनि गुलियाव बुलि जानांदों, सोरबाबा बिब' बिनानाव जिनाहारि खालामजादों। खोमसि दरसि जोबथेसालियाव बेखौ नोंसोर मिथिया नोंसोर मिथिनायबो नङा। मानोना बिसायख'थियाव गिदिर गिदिर बाथ्राजों देरहानायनि मासियाव जिरायना रां रुफानि लालसायाव रायजो राजाफोरखौ माख्राजियाव खोख्लैनो मोजां मोनो नोंसोर माब्लाबा दैमालु जावलिया सोमदोन बिरगोस्रि गाम्बारि थेंफाख्रिनि गाबख्रावनाय खोनाबाय ने? खोनाया नोंसोर खोनानायबो नङा। मानोना डिमापुर माइबं कासपुर नोगोराव महम्मद आली रामबिलास मुन्डानि 1 थाला 2 थाला बिल्डिंआव जौनि फुख्रि, ओंखामनि आखाइ, बेदरनि आलि। नोंसोर मोख्रा मावजिनि फिथा रानना जानायखौ ज्राब गारनानै फै जों बयबो खौसेयै नों दानागार आं दानागार दिल्ली दिसपुर होस्रिखावनि, जेराव मोनसेल' गारां मोनसेल' स्ल'गानजों जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड।